दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गायसंथि सान। (1999) मायथाइनि 16 मे खालाराव गायसंजादोंमोन बाथौ गौथुमा। दुलाराय बाथौ गौथुमनि 34थि गायसंथि सान फालिदों। बाथौ धोरोमखौ मुलुगाव फेहेरनायनि थांखि बाथौ गौथुमनि। तामुलपुर जिल्लानि बाराजा बाथौ आश्रमाव दुलाराय बाथौ गौथुमनि 34थि गायसंथि सान फालिदों। बर'नि गुबै धोरोम जारिमिन मोनहास'यै बाथौ धोरोमखौ बुहुमनि गेजेरावनो फेहेरनाय आरो फोसाबनाय थांखिजों 1999 मायथाइनि 16 मे एबा दिनैनि खालारावनो दुलाराय बाथौ गौथुमखौ गायसंनाय जादोंमोन। आसामनि राजथावनि गुवाहाटी नोगोरमायाव थानाय पल्टन बाजारनि ट्राइबेल गेस्ट हाउसआव दानाय जादोंमोन दुलाराय बाथौ गौथुमखौ। हादरसानि दाब दाब जायगायाव बाथौ आरज गाबनायजों फालिनाय बायदियैनो दुलाराय बाथौ गौथुमनि गायसंथि सानखौ तामुलपुर जिल्लानि बाराजा बाथौ आश्रम जामुगुरियावबो फालिनाय जादों। सानसेनि हाबाफारिजों फालिनायखौ नुनो मोन्दों दुलाराय बाथौ गौथुमनि गायसंथि सान। हाबाफारि बायदियै गोथार बाथौनि फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय, बाथौ थानसालियाव आरज गाबनायनि उनावनो मोनसे गेवलां सावरायमेल खुंनायनि गेजेरजों दिनैनि सानखौ फालिनाय जायो। दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि परमेश्वर ब्रह्म, लोगो आफादगिरि महन स्वर्गियारि, गाहाय नेहाथारि सानसुमा खुंगुर बड'सा, फोसावदिं गाहाय नेहाथारि कान्तेश्वर बरगयारि बिथांमोनजों लोगोसेनो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव गायसंथि सानखौ फालिनाय जायो। 1992 मायथाइयाव जोनोम जाजेनदों गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव। आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि मेलेमजिबिफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन। लानानै बे बाथौ धोरोमखौ मोजाङै फाहामफिननो थाखाय, फोगोमफिननो थाखाय ओइदिनखालि बयबो समायखिरा लालायलायदों। गोबां मेलेमजिबिफ्रा ज' जादोंमोन बेवहाय। दिनै बिनिनो फिथाइ जों 1992 मायथाइनिफ्राय फालिबोयै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलि बाराजा बाथौ आश्रमाव नैबे 34थि बाथौ धोरोमनि जि गौथुमनि जोनोम सानखौ जोङो दिनै बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि गागि बिबानगिरि आरो कुमारका बियाबनि माखासे मावथिफोरखौ लानानै जोङो गाजा गोमजायै खुंबाय। जारिमिन मोनहास'यै समनिफ्रायनो फालिबोदों बाथौ धोरोमखौ। बर' हारि दानायनि गुदि बिथायानो जादों बाथौ धोरोम। बाथौ धोरोमनि बिथा आसार खान्थिजोंसो बर' हारिनि जोनोम। जोंनि बर'फ्रा जारिमिन मोनहास'यै मुगानिफ्रायनो बे धोरोमखौ फालिबोदों। बुहुमनि सुबुंफ्रा जि समाव सुथि मोनाखैमोन, बे समावनो बर'फ्रा सुथि मोननानै धोरोम फालिबोदों। मोनसे समाज गायसंनानै बर' जाथिखौ दाबोदों। आरो बेनि गुदियावनो जाबाय बर' जाथि दानाय गुदिनि बिथायानो जाहैबाय बाथौ धोरोम। बाथौ धोरोमनि बिथाजोंसो, बाथौ धोरोमनि आसार खान्थि, बाथौ धोरोमनि नेमखान्थि, बाथौ धोरोमनि गासैबो आयदानिफ्रायसो बर' हारिया जोनोम जादों। बर' हारि सोदोमस्रियानो बाथौ धोरोमनि सोदोमस्रि। बेनिखायनो जोङो मेलेमजिबि बर'फ्रा बे बाथौ धोरोमखौ मिरौ जिरौ जानानै थानाय बाथौ धोरोमखौ गोरायखांफिननानै 1992 मायथाइनि 16 मेआव दिनैनि सानाव बै दिनखालि बुद्ध पुर्निमामोन। ओइदिनखालि जोङो आसामनि राजथावनि गुवाहाटीयाव थानाय पल्टन बाजारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव बे आफादखौ जों दादोंमोन, बे गौथुमखौ। दिनैनिफ्राय फैयै फैयै 34 बोसोर जाबाय। दुलाराय
बाथौ गुथुमनि बे गायसंथि सानजों लोब्बा लाखिनानै आफादगिरि परमेश्वर ब्रह्म दैदेननाय दुलाराय बाथौ गुथुमा बाथौ थान्दै गोथार धोरोम बिजाब मुङै गोदानै सोदांनानै बिजाब महरै सेबखांनाय जायो आरो बिजाबखौ बेखेवनानै होयो। फैबाय थानाय समाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बाथौ थान्दै गोथार धोरोम बिजाबखौ गांजि रोजा सेबखांनानै होगोन होननानै रादाय होदों आरो गोदानै सेबखांजायोब्ला बेखौ बिथां हाग्रामा महिलारिनि आखाइजोंनो बेखेवनाय जागोन होननानैबो दुलाराय बाथौ गुथुमनि फोसावदिं गाहाय नेहाथारि कान्तेश्वर बरगयारी बिथाङा फोरमायथियो। आरो बे 32 बोसोरसिमाव जोङो दुलाराय बाथौ गुथुमा बर' हारिनि बे बाथौ धोरोमखौ गायसनोब्ला जोंहाबो धोरोम बिजाब नांगौ बे बाथ्राखौ गोदोनिफ्रायनो गोनांखांबोनानै गिबि जों 1992 मायथाइयाव बाथौ थान्दै होननाय गांसे धोरोम बिजाब सायख'दोंमोन सेबखांदोंमोन आरो बे बाथौ धोरोमनि गोथार बिजाबखौ जों दिनै सोदाङै गोबां खेब दिहुनखांनायनि उनाव दिनै बाथौ थान्दै गोथार धोरोम बिजाब होननाय गांसे मोजां गांसे बिजाब जों सेबखांनो हाबाय आरो बेखौ जों दिनै जोंनि दुलाराय बाथौ गुथुमनि गागि आफादगिरि मानगेजेर मुस्रि परमेश्वर ब्रह्म बिथांनि आखाइजों जोङो बेखेवबाय बेखौ उननि बाराव आरो एसे एफा एनै गेना गोरोन्थि थाबावनो हागौ हयथ' बबेबा बानानफ्रा थालांनो हागौ बेखौ जों नायफिननानै हाग्रामा महिलारि सारा जोंनो 10,000 कपि सेबखांना होनो होननानै रादाय होदों। दिनै जोङो बेखौ 1,000 कपि जोङो साफायना हरग्रोबाय बेखौ जोङो दिनै बेखेवबाय आरो बे 10,000 कपिखौ हाग्रामा महिलारि सारनि आखाइजोंनो बिथांनि गोथार आखाइजोंनो जों बेखेवगोन दिनै नाथाय जोङो बे बाथौ धोरोमनि गोथार बिजाबखौबो जोंहा आफादगिरि मानगेजेर परमेश्वर ब्रह्मनि आखाइजोंनो जों बेखेवनो हानानै आइ आफा रायजो राजानि खाथियाव बे मेसेजखौ दैथायबाय। बेबायदिनो बर' हारिया जारिमिन मोनहासयै समनिफ्रायनो फालिबोनाय बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ दासिमबो गोथार गोसोजों फालिबोबाय थानायखौ नुनो मोनदों आरो दिनै तामुलपुरनि बाराजा बाथौ आश्रमावबो बाथौ आर'ज गाबनायजों लोगोसे दुलाराय बाथौ गुथुमनि गायसंथि सान फालिनायखौ नुनो मोनदों। तामुलपुरनिफ्राय खौरांगिरि अजय मुसाहारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड'लाइभ 24।